नमस्कार खुलुमबाय। मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी आरो आंनि उन्दै उन्दै बर' हारिनि बिर जोहोलाव बिर जोहोलावजो आरो आंनि लोगो नोंथांमोन। मा बुंनो, आंनि दाख्लै हिउमेन राइट्सनि बागै बाथ्रा बुंबाय आरो माखासे खोथा बुंबाय। बेयाव ओरैबायदि मानसिफोरनियाव गन्थ'आव दै हाबबाय, थैसिगोन आङो। ओरैबायदि दै हाबदों गन्थंआव। सोरबा सोरबा फंबाय मोनाथ' कमेन्टआवनो लिरखादों, "आदा, दै हाबबायलै एबार गन्थंआव" होननानै। बुजिखादों आरो एक्सुवेलि आं सैथो बाथ्रासो बुंगोन नालाय, नंगौना नङा? आं सैथो बाथ्रानि थाखायसो, सैथो बाथ्रा बुंनो थांनायाव मानसिफ्रा अयथासार गाज्रि मोनमारो। आरो आङो फंबाय बिनानावमोन, नोंसोर आंखौदि गाज्रि कमेन्ट लिरो, नोंसोर गाज्रि मोनफानाङा। नै आसि थाइबाया रावनियाबो समान नंखाया। आं बेनि बागै मोनसे भिडिअ बानायनो हागोन। गासैनिबो साननाया आलादा आलादाखा, आं बेखौ बुजिखायो। थेवब्लाबो आं किसुखौ रिप्लाय होयो। आरो सोरबा सोरबा मा कमेन्ट लिरनो जायगायानो गैला आरोना। आंनि एक्स गार्लफ्रेन्डनि थाखायसो आं भिडिअ बानायग्रा जाबाय। मिनिनानै थैसिगोन आं। कमेन्टआबो नोंनिया बिब्दिसो जाबाय आरो भाइ। अब्ला आं फंसे बाथ्रा बुंनि, फंबाय खोनासंना ला। आंनि एक्स गार्लफ्रेन्डआ मा होनोलै, अमर थैनो रोङिखौ मा होनो? अमर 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 लाथा बिफां गैया, अमर लाथा होननानै बुङो। थैनो रोङिया जेराव गारना होयो बेयावनो थाङो। दंफाङाव, दंफांनि सायाव, दंफाङाव गारना होबाबो थाङो, हायाव गारना होबाबो थाङो, पाक्कायाव गारना होबाबो थाङो। अमर लाथा बे अमर नामा? बे अमर लाथा नामा थैनो रोङि? बे बुरैनाय नङा, बे बुरैनाय नङा, अमर बेयो अमर। गुस्थु नोंसोरो गुस्थु गुस्थु जल्दि गुस्थु बेखौ सेख' थैनो रोङा बेयो, थैनाय नङा इयो, बुरैनायबो नङा, बिदिनो थाबाय थागोन। नोंसोर गोसोथो बेखौ आंखौ बुंनांला। जों मालाबानिफ्रायनो गोजान जालायखाबाय। बेनि नाम लालायनांगौ आरो कमेन्ट लिरनोबो गोदाव सोरावलै थै। आं बुंनो सानामोन, बुजायना होबाय। गोबां मानसियानो बिब्दि बुंहरो, माने बेनिखायनो आं बुंनो हाबाय। थैनो रोङा बियो, थैनाय नङा, अमरसो अमर, अमर लत्ता, बुजिबाय? सेखौ नोंसोर हायोबा गोसोथो नोंसोरो बेनि नाम लानाङा आंनि कमेन्टआव गुबुन ला। आरो आंखौ बुंदों आरो सानैसो गथ', "आदा, हाग्रामाया मानो बड'लेण्ड बियामोन?" 100% नों भिडिअ बानायना ला, भिडिअ बानायगोन नोंनि सायाव। बुंबाय, बरिया कुइसन सोंदो, "हाग्रामाया मानो बड'लेण्ड नाङा होनोमोन आदा?" नों बुंगोन दे, बरिया भिडिअ लाबोगोन आं। बेजों आङो मोनसे काहानि बरिया खोन्थागोन आं। कंग'नि काहानि आरो जोंनि बर'नि काहानि सेम आं खोन्थागोन। आं दिनै नोंसोरनि भिडिअ माबा मोनसे देखायनायदो। आपेल फिथाइफोरा मोनां मोनां जाबाय। आरो मा होनो, नायलांबाय था नोंसोरो। काश्मिरनि गथ' सानैबो देखायगोन। गाज्रि जाजोबथारबाय माथो। आंलाय दाख्लै बावै लोमजानायनिफ्राय आं खानायबो सिनाखै, दाबो हामाखै। मानसियानो लोमजानाया हामजोबलायलांबाय, स्किनाबो प्रब्लेम जालायलांदों। उफाय गैया फंबाय बिनानावमोन, जोङो सैथो भिडिअ बानायगोन, सैथो लामाजों आगान सुरगोन। जों रावनिबो पार्टिनि नङा, नंगौना नङा फंबाय बिनानावमोन? जोङो नांगोन बर' हारिनि थाखाय। आरो आं हिउमेन राइट्सनि बागै बाथ्रा बुंबावदों फंबायमोन। हिउमेन राइट्सनि दाख्लै थालांजोबदों आंना। आरो मोनसे हिउमेन राइट्सनि बाथ्रा मेन जायखौ आं नोंसोरनो खोन्थानांगौ, बेखौसो खोन्थायाखै आं। हिउमेन राइट्सनि बागै आं नोंसोरनो बेखौ खोन्थानो दङ। आं भिडिअ लाबोबाय थागोन, नोंसोर सिन्था खालामनाङा। नोंसोर आंखौल' सापर्ट खालामलांबाय था हानायमानि। आरो नोंसोर आंनिया भिडिअखौ नाय, शेयार खालाम मोजां मोनोब्ला आंनि नोंसोरखौ बुजायनायाव। आरो फंसे खोथा फंबायमोन, आंबो स्रि थानाय नंना नङा। साख्रि दङ, दरमा मोनो, मा मोनो, सोरखौबा बुजायालासिनो दलद जनानै हिनजाव लानानै देखायनानै, हिनजावदो इउटुब बानायनानै सानफ्रोमबो देखायनाय नंना नङा? हिनजाव लानानै, गार्लफ्रेन्ड लानानै, स्टाइलाव बाइक सालायनानै, कार सालायनानै हिनजाव दां दख'दे देखायबाय थानाय नंगौना खोथाया? खिन्थु आं मानो देखायाखै? आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे आं मायबा मोनसे रोंगौ, जाहाथे आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावा माबा मोनसे सोलोंनो हायो, आं बेखौसो सानो, नंना नङा? जायनोखि जोंनि बर' हारिनि गोरिब न'खरनि गथ'फोरा आंनि बुंनाय रावखौ लायो। सोरबा सासेया बिमा बिफाखौ बोरै फिसिनांगौ, बिमा बिफाखौ मदद खालाम, आं मानो बुङो? जाहाथे आंनि बाथ्रा बुंनायाव सोरबा सासे गथ'आ मोजां जायो, आं बेखौ सानो। नङाब्ला आंबो स्रि बिन्दास पाका न' गंसे लुनानै हिनजाव गथ' गथाय खांनानै बरिया थानो हायो। जेबो लाब गैया आंखौबो, जेबो माबा गैया, गोनांथि गैया आंखौ होख्रावनो थाखाय। नाथाय आं होख्रावगोन, नोंसोर सिन्था खालामनाङा। एसेबां गन्थ'आव दै हाबनाङा नोंसोरो। आं सैथो सैथो सैथोखौसो बुंखागोन। आं सैथो बाथ्राखौ नांनो थाखायबो राजि आरो थैनो थाखायबो राजि। नोंसोर आंखौ बुथारनानै गारनांगोन, बाखि जेबो राहा गैया। आरो जियानो जादोला फंबाय बिनानावमोन, आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, नोंसोर मोजाङै था, मोजां खामानि माव। फंसेल' बाथ्रा, नोंसोरखौ सोर आखाइ खबगोन बेखौल' सान। नोंसोरखौ सोर आखाइ खबगोन, नोंसोरखौ सोर जै होगोन बेखौल' सान फंबाय बिनानावमोन। जिन्दिगिया गिनानै नङा। फावसायनाङा माब्लाबाबो। जिन्दगी डर के नहीं। फंबाय बिनानावमोन, खामानि माव, मोजां खामानि माव, गिनाङा रावखौबो। मोजां खामानि मावनानै थैलांगोन, नंगौना नङा? आरो मोननैल' जेम्सनि साननाया, मोनसेया जाहैबाय मोजां, मोनसेया जाबाय गाज्रि। गाज्रि जानांगौआ डेन्जार गाज्रि, मोजां जानांगौआ थैजासिम मोजां मावगोन। बेनोल'खा जेम्सनि साननाया, मोननैल'खा। आरो मोजां मावनोबा थैजासिम मानसिया मोजां मावनांगौ। गेजेराव नों एसे गाज्रि खालामबानो जिन्दगी गाज्रि जायो। आं भिडिअ बानायनो हागोन बेनि सायाव, प्रुफजोंसो होबावगोन आं। मोजां मावनोबा मानसिया मावजोबथारनांगौ मोजां थैजासिम, नङाबा मोजांनि बाथ्रा बुंना लाब गैया आदा ससेयाव गोलैनानै। बेनिखायनो फंबाय बिनानावमोन, आं नोंखायनो नोंसोरखौ सोर आखाइ खबगोन, नोंसोरखौ आं बुजायगोन, नोंसोरखौ सोर जै होगोन, खोनासं आरो गोसोआव ला। बिदिब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थादो, आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन। जय हिन्द। लोगोफोर, मोनथारसिगोन नै बे थाइसेयाव बेसेबां दाम, इमान थायो फिसा दंफाङावनो, बेसेबां बुरजा थायदों। हा, बे जोंनियाव जाया फंबायमोन। नोंसोर आंनियाव सोंगोना जोंनियाव गायबा जागोन नामा? बे बरफावसो जायोलै, थान्दा जायगायावसो। बेनि हायानो आलादा, टमेट'फोरा गायबानो जायो। नै लोगोफोर, आंनि गाहाय सिङाव दङ। मोनथारसिगोन मालाय, जानो मोनसिगोन, जानो मोनसिगोन। नै मोनजोबसिगोन। बेयाव आं नोंसोरनो खोन्थिगोन, अक्ट'बराव 5 केजियाव 150ल'। बेयाव 1 केजि बायनानै मोनजाया, 5 केजि बायबासो मोनजागोन नों 150आव। 1 केजि फाना बेयाव, 5 किल' बायनांगोन। नै 5 किल' 150 200ल'। केजि 10 थाखानिबो थायो। आरो दाखालिनिया गोज्जा जाबाय। नै आं नोंसोरनो सानना देखायलायनाया गोज्जा जाबाय। आयौ। नै काश्मीरनि गथ'फोरा बेसेबा समायना समायना जायो। हाय बोलो, हाय बोलो, हाय। क्या नाम है आपका? आपका क्या नाम? हाँ? डायरेक्शन। अच्छा से बोलो। डायरेक्शन। डायरेक्शन। और आपका नाम? एक मिनट। सानिया। सानिया। कितना क्यूट क्यूट लगते हैं बच्चे लोग को। ओके, बाय बाय। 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 डांस करो, डांस करो, डांस करो, डांस करो, डांस करो और दा आंजों दङ जोंनि आसामनि गोजा बिहु डान्स मोसागोन आरो आं रायज्लायनि बिसोरजों। सार नमस्कार। নমস্কাৰ। স্যার, আপনার ঘর ক'ত? মোৰ ঘৰ ওদালগুৰিত হয়। উদালগুৰি। উদালগুৰি ক'ত? ভেৰগাঁও। ভেৰগাঁও। বড়ো নে অসমীয়া? ৰাভা। ৰাভা। স্যাৰ, আপুনি? মোৰ ঘৰ ধুবুৰী। ধুবুৰী। অঁ। বড়ো না অসমীয়া? মই অসমীয়া। অসমীয়া হয় না? অঁ। গুড, thank U. Sir, আপুনি, আপোনাৰ ঘৰ? মোৰ ধেমাজি। ধেমাজি। অসমীয়া না? হয়, মিচিং, মিচিং। মিচি। অ'কে। ছাৰ, আপোনাৰ ঘৰ? মোৰ ঘৰ গহপুৰত। গহপুৰ। গহপুৰ হয়, টংক শইকীয়া। টংক শইকীয়া। অ'কে। ইজ্জা মানে আমি ডেন্স কৰিম আৰু ন? হয়। ছাৰ, আপোনাৰ ঘৰ? মোৰ লখিমপুৰ। নাম ছাৰ? তিলক গগৈ। তিলক গগৈ। আৰু এইটো কোনি হয়? बर' मिथिंगा नार्जारि। नों हारसा मोसानो रोंगौ? मोसानायाथ' बिदिनो रोङामोन, दा सोलोंनाय जादों आरोना, सोलोंनानै बिदिनो लाइनाव फैबाय एसे। তাৰমানে নাজানে। এতিয়া ডেন্সটো কৰিম, মানে কথা পাতি থাক, তেনেহ'লে ভাল লাগিব নহয় ভিডিঅ' মানে। ডেন্সটো আহিলে বেছি ভাল লাগিব। ডেন্সটো মই ইচ্ছা কৰিম। আমাৰতো ইউটিউব চেনেল নাই। নহয়, ঘৰৰ মানুহ তাৰমানে চাই কিনেতো ভাল লাগিব আমাক, হয় নে নহয়? মানে ইমান দূৰত আছে, আমি মোবাইলতো কথা পাতি থাকে, এটা ইউটিউবত ভিডিঅ' দেখা পাব, হয় নে নহয়? ইমান খুচ হ'ব, বহুত খুচ হ'ব। এইদিনা মই মিটিংগাক দেখাইছোঁ, ইমান খুচ হৈছে। অঁ, কিমান ভাল হ'ব, কিমান খুচ লোক। কাশ্মীৰৰ লাইভ চাই আছে। কাশ্মীৰত অসমৰ বহাগ বিহু। কাশ্মীৰত। বিহু, কাশ্মীৰত অসমৰ বিহু চলি আছে। সেইটো আৰু ভাল। কাশ্মীৰৰ বিহু ধেমালি। মইনামতী যাব পাৰো সদায়। মইনামতী। বঢ়িয়া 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 আমি মানে কাশ্মীৰত আহিও মানে বৰ খুচ আৰু ন? বহুত খুচ, একদম বহুত ফূৰ্তি কাশ্মীৰত। চবে ঘৰৰ মানুহ মানে ভালে ভালে থাকে। ভালে ভালে, ভালে। আমাক টেনচন ল'ব নালাগে। নালাগে, নালাগে। এনে নহয়। চবে ঘৰৰ মানুহ ভালে ভাল আৰু। আমাক কোনো টেনচন ল'ব নালাগে। আপোনালোকে মানে চবে ঘৰত মানে আমি বৰ্তমান কাশ্মীৰৰ, আমি অসমৰ সাংস্কৃতিক বহাগ বিহু বৰ্তমানলৈকে মানি চলিব পাৰিছোঁ। আমাৰ সিমানেই সুখ, সিমানেই মানে আমাৰ তাতকৈ আৰু একো নালাগে। আমি অসমৰ যিটো সামাজিক সম্প্ৰদায়টো বচাই ৰাখিছোঁ। বহাগ বিহুৰ নামত আমি গোটেই অসমীয়া ল'ৰাই লগ খাই বিহু মাৰিছোঁ। সেয়াই আমি আৰু মানে বহুত মানে সুখ আৰু আমাৰ সিমানেই বহুত খুচি আৰু বহুত আনন্দ। আজি কোনটো তাৰিখত ডেন্স আমাৰ? আজি ডেন্সটো আমাৰ জুন 4 জুন। আমি 4 জুনৰ আমাৰ ডেন্স প্ৰগ্ৰাম। 4 July, 4 July, 4 July, July, 4 July dance. আজি 5 জুলাই হয় কেনে? আজি 4 জুলাই হয়, 4 তাৰিখ। 4 জুলাই, 4 জুলাই। মানে কিন্তু আমাৰ এইটো মানে কিবা হৈছে দেই। বহুত থাকিব না, আমাৰ বহুত কিছুমান টেনচন কিবা কিবি থাকে। আমাৰ ডেট আমি মানে পাহৰিয়ে থাকো আৰু। দিনো কিবা নাথাকে। নাথাকে। আমাৰ সেই মাহৰ গিনতি হয়। আমাৰ 30 তাৰিখটো মনত থাকে আৰু 1 তাৰিখটো মনত থাকে আমাৰ। আৰু যেতিয়া বছৰটো শেষ হয়, বছৰৰ লাষ্ট দিন আৰু বছৰৰ ফাৰ্ষ্ট দিন। আৰু এটাই বাৰ আছে, দেওবাৰ। দেওবাৰ, দেওবাৰ। আৰু আমি যেতিয়া ছুটি যাব হয়, তেতিয়াহে আমি এদিন দুদিনকে আমি দিন হিচাপ কৰোঁ। তেতিয়া আমি ছুটি যোৱাৰ তাৰিখ মনত ৰাখে আৰু। ভাল লাগিল চবকে লগ পাই কিনে। আমাৰ হয়। অসমৰে অসম বিহু ডেন্স চলিব, হয় নে নহয়? হয়। বহুত বহুত ভাল লাগিল। Thank U, thank U. Bus, bus. Thank U. दा जोङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। आंनि गासैबो जोंनि असमनि गोजा सबके আমি क्या हमारे पूरा की बोली जय हिंद। हाँ, मेरा जितना भी फैन है यूट्यूब में, जितना भी दोस्त है, आप लोग को मेरे तरफ से, मतलब हमारे तरफ से जय। जय हिंद। जय हिंद। जय हिंद। How the जोश। जय हिंद। सर, सर, ये कौन, सर, ये कौन सा ड्रेस है सर ये? ये डोगरी ड्रेस है। डोगरी, डोगरी ड्रेस, डोगरी ड्रेस। आप लोग कहाँ थे सर? हिमाचल। हिमाचल प्रदेश। हिमाचल। मतलब हिमाचल प्रदेश का जो कल्चरल का जो ये ड्रेस ये पहनते हैं मतलब? हाँ जी, ये डाल। हाँ। और गाना कैसे है? गाना हिमाचली गाना। हिमाचली गाना। हिमाचली गाना। गाँव वाला।